lama himota himlaimani जों जतबो साइबानो दिनै इ हासनेनि कायसा रांसारनि सादला बा दिनै फायारमेन जों कामा जागमानि दिनै बाय हिमता होनानै जों साइबानो जतबो दा बर'निसिनि बोथोरा हिमलायहा थिबोनो तैयै नासलाय मालाय जों साख्लाय मालायखौ गामो बेलायके हामबाय जों स्परक सालायमानि बागै दिनै जागादराव दिनै जों रेलि खायजागमानि आसल उद्देश्यहा सिनि ताखुक फायारमेन बिश्वजित देव बर्मा 21 तारिखो कांचनपुराव जे वाक टक सुई जेबेन बुथार जागतै टकथारै बुथार जागमानि बनो सेलेङै बनो नायस्लेगै जों दिनै दिनै खादुमानि जों बनो तैलायै जों दिनै मोमबाति एवं सुवाबाति तैलायै जों हट मुसंलायै जों दिनै प्रतिबाद खालाय फनवो आं बनो सानि मुसुओ जे दिनै जों कलासरानि सिनि इ सासराम पाराजरा सिनि इ आमसयनि सिनि साब्रुम साब डिविजननि एवं बिलुनिया साब डिविजन चारायरक जत्त मिलिगै जों जत्त पार्टी उमुक तुमुक हनगिया खारै जों बाहा खालायै खाबाक्सा खालाय दिनै बाखानो जों जे सेलेंमानि जों जे दुखु नांमानि जों जे नायस्लेमानि इ जे आरो खालाय सुइटक वाकटक खालाय बुथारतै सिबनो बनो प्रतिबाद खालायै ताइ बिनि लगे लगे जों अमनो सानै नायो जे इ जागा दारागो जों जे बागा खालाय बुथार जायतं होनलाय बक्स करो होनलाय जों साइमानो तामा होननाय नागरिक मंच हनै जे वानसारंनि संगठन सि संगठन बाय जे बुजाकफ्रु सि बुजाकफ्रु जे बागा खालाय बुथा थैजाक नंबो बरक पुटु पटाप खालाय जे खालाय बुहा जे बुथामानि जे बुमनाय रक बरकनो कायसा फानो चिरो बनो ताबुदि होननाय करै एवं कायसा फानो बनो सुबनाय जे मानो मतै करै सरप जत तंनाय बरक पुप पाप खालाय खालाय बुथा बुयै बुथार खिमानि ओ जागा द्रा जों आरो नुइ दङ जे बंनि जे मुभमेन्ट बक जे बुथारफ्रु बंनि जे मुसान ताइबो बरकनि बाखा साओ जे बरकनि बाखा जेङै दङ जे आरोबो बुथानाय आरो जे मोनसे बंनि बाखा बंनि जे मुभमेन्ट माहांनो नहलाय अमथै जों बुजियो बिनि बागै जों सारा त्रिपुराया सुदु जों सारा इन्डिया सारा इउ ताननाय जों मानवाधिकार द्राबो जों इ करकनो जों तिसानि मुसुओ जे आराइजेमेन्ट खालाय बरक मनुष्य ह्यूमेन बीइं जेटा व्यवहार आजकाल ताबंनि दिनो जों मतियाति खालायबोनो जों सेलेङै जों बनो जत्तनि थानि जों सुबाना बागै जों इ जास्टिक रना बागै जों इ मतै हाय आरो द्वितीय बार बंगियातै एवं सिनि बिश्वजित देवबर्मानि जे बनो जाखाय बुथार जांमानि बिनि प्रकृत दोषी छोरो एवं सि नागरिक मंच एवं मिजु कन्वेंशन होननाय रक बरकनो बैन खालायै सि संगठन एवं बगनि जे वानसक माने बग जे टेररिस्ट जेमेन एकदम टोटली बगनो उग्रपन्थी होननाय बुमंग रगै बरकनो ग्रेप्तार खालायनि एवं रोमनि बागै जों बनो अनुरोध खालायो सिनि प्रशासन विभाग आइन विभाग सिनि भारत सरकारनो थानिबो जों दिनै बिनि बागै जों इ जागा दारागो सुदु दिनै आंगिया नंगिया आरो जाते भबिष्यत सिनि अमथै हाय घटना द्रा जों जति खालायजातै जों मथै खाय बुथार जागियातै जों बुनोसे नायो जों बिनि बायसे दिनै इ खादुमानि रेली होननाय सेलेंमानि रेली होननाय बनो मतियाति सामं तांनाय रंनो जे न्याय बिचार खालायै बंनो शास्ति खालायनि बागै जों बनो नायखनाय आसा खालायो बिनि बागै आं जों इ जागादारा आरो जों अनेक किसु वानसकटाय दङ जों जुदि मथै खालाय बिनि जों न्याय बिचार मानजिया नालाय जों द्वितीय बार आरो विशाल धरने सिनि मुभमेन्ट जों वानसकै नायनाय हामबाय सर लामबोथ खिनाय रेलि खायनाय रंनो बंनो प्लास तिनि थै थांनाय तिनि रांताकनि ओहानि फायारमेन वो कैसा फायरमेन था तो मैंने कोई बुद्धा दंगने बिने नॉक नोखोंनो प्लस तिनी लाम बतल सुनाय आपर रंग बाकाय क्रकासार ने मुसु तिनी बा बिने नॉक नोखने फैमिली ने पर रंग बक रंग बाय नॉक रंग खाकजों मारनाय बा दंथुरनाय बुनि से साय खनार मलाई खगाम बेलायखे सिनि नांमानि खादुखौ माने बुले दङ जों सायमानो बनो रां पैसा सुबायबो ताकजुरा जों बिनि बाखानो बिनि बसानोलाय फिलिरोमिया तफानो सिनि जे बिनि नुखुंनाव जे तंनाय बोमा बोफा बिनि आत्मीय स्वजन एवं बिनि बोमा बोफा जे बिनि ऊपर डिपेंडेंट तंनाय बनो अंततपके सेंट्रल गवर्नमेंट त्रिपुरा गवर्नमेंट ब्रनि थाने जों कबावो रिक्वेस्ट खालायो बयजागो जे बिनि बोमै बनो 50 लाख
ततै किसुथा रां रगै बनो बिनि फेमिलिनो सुबाहलाय जों गाम होनायनि कथा कागो एवं जों बननो दाबि खालायो बिनि बायनो जों जतनि सिनि हाबुबा हाफां सिनि जे तंनाय बनोबो जों रिक्वेस्ट खालायो ताइ जों सेंट्रल गभर्नमेन्टनोबो सिकरनो रिक्वेस्ट खालायो बनो सुबागै बिनि जे परिबारनो उसासा रगै फानो जे बिनि भबिष्यत जाते परिबारक जाय मानहाते जों बनो मुसु जतबो जिनि यांते जे लामा बतो हिमारक जों जतबो डिमान्ड प्लास सारा राज्य बा हास्ते गनांगै ताबक डिमान्ड खाय दङ 7 दिननि बिथिंबो रोमै तारातारि गाता खाय बा बिनि जे कोनो जों नाय बिसान नाय हनलाय ताबकबो बिनि बागै राज्य सरकार बदुक प्रस्तुत लाहा सामैया ताफ्राबो निनि बिथिंतै नों बारा दिसा कखातारना मुसु ada hambai ei jaga bo जों साना मोसौ ताबक जराबो रोमजागिया हनालायबो जों ई जागा दारागो जों वानसकनाय सिनि जे बनो सुबानाय रक बिनि बाय जों जे खादुइ तंनाय रक तिनि जे अति सत्तत हन्दी दाक्तिनो हन्दी तिनिनि बिसिङो तिनि हरनि बिसिङो ओ आसामी रकनो रोमै दृष्टान्तमूलक जेता शास्ति खायथाय आइननि जे तं अमतै खायर हलाय जों सिनि जों बिनि बाय जों बनो सिनि जत्तनो थाङो सिनि बाय जों बनो नायो मेरे फैमिली ने एकमात्र सहाय संबल बतो गुनो क्लाय ताको बिसोदित देबन माताबो बिनि नक नक बिहि केहा ता बासला खरखाय इसरा सुसु ताबो के सारायनो तरना लग्रना बागै बा बिनि परासना बा एडुकेशननि बागै राज्य सरकार बखाय भाई जिनि निनि पक्ष থেকে খুব গাপংनाय होनना वानसुसा बहुत तो स्वाभाविक ताबक बिनि परिबार तो बिनि ऊपर डिपेंडेंट ताबक बिनि बुरै बासा दङ बमा दङ बनो एकमात्र वो डिपेंडेंट हनलाय बिनि लगियो ताबक बिनि लगी संगे तंनाय बा बिनि परिबार जे तंनाय बो गभर्नमेन्टनि साख्रि एकटा रगै बिनि परिबारनो थांनानै बागै रहलाय जों बननो नायो सि दाबिनो जों नायो सि डिमान्डनो जों नायो दङ যদি অঙ্গে হালাই বা যদি দিবনি মতে ফুলফিল অঙ্গে হালাই এবারক তাবা বিদে বায়ার তবা কতর ফাইনে বা ইতিহাসে তং डिमान्डनि मते अंगिया हनलाय जों खाकानाय जों सारा त्रिपुरा राज्य द्वारा जों तिनि बुकुंबारा हनाय जे तंनाय र सिनि पक्षे आरो न्याय बिचार करिहाय हा साका इ त्रिपुरा हा साका द्वारा जों इ सिनि हा द्वारा जों सन अफ द सॉइल हननाय र जों आरो तङै लाफ्रिया थैखायनो लामा अंसेनाय हिनि प्रकानाय तामनि हनलाय सुबैया हनलाय जों थैफानो थैमानि साका जोंबो प्रतिबाद खालायनि बागै जों सारा त्रिपुरा हट फानाय रनि जों बनो नायलायनाय